बिपिएफआ मैया फोसावबाय। बेनि गेजेरजों नुनो हायो जे बिथांमोनाव माहारियारि बाद गैया, बिथांमोना बर' हारिनि खौसेथिखौ लुबैया। गतिके जोङो जोंनि खामानिखौ मावलांबाय थागोन जेब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादनि जा सानस्रिजों खौसेथिनि बान्दोजों माहारियारि बादनि बान्दोजों बर' हारिखौ खौसे खालामनायनि बाथ्राखौ जागायजेनबाय अब्लानिफ्रायनो जोङो नेनानै दङ बिथांमोना मा खालामो। जोङो बे नेनायनि फिथाइखौ नायनानैसो जोङो जोंनि माबाखौ टिकेटखौ फोसावगोन होननानै जोङो मोनसे हाइकामान्डनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोनो। गोदोसोनानै थानाय गार', राभा बर'फोरखौ थगाय थगाय धनेस्वर बिथाङा सामलायबोबाय आरो बिथांमोना नासयबोबाय, गादबबोबाय, सोबख'बोबाय। बेखौ दिनै मिथिबाय। जाम्बा जाम्था मानसिफोरखौ जुवा जौ गेलेहोनानै जौगाथायनिफ्राय गाहायाव लाबाय। आरो मोनसे दुखुनांथाव बाथ्राया जादों थांनाय 17 बोसोराव बर'नि मुङाव बांगालफोरखौ सिगिनाय, बांगालफोरनि मुङाव बर'फोरखौ सिगिनाय, बेफोरबायदि धोरोम आरो हारि रानलायनानै दिनै बिथांमोना दैदेनबोदोंमोन 20 बोसोर। दा बिथांमोना गिनाय मोनदों। दिनै गासैबो जाथि जनगोष्ठि UPPL दोलोखौ मानगेन्द्र प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गनायनानै लादों। आंबो नुदों, आंबो खोनादों 85% मुसलमानफ्रा बिथांजों दङ होनदों। बिथाङा गिनाय फैदों। 5% मुसलमानखौनो बिथाङा खौसेथि खालामदों। जाय मुसलमानफोरखौ धनेस्वर बिथांमोननि दैदेननायाव 1,17,000 मुसलमानखौ इलेक्सन खालामनो थाखाय धनेस्वर मोना हाइकर्टआव PIL खालामदोंमोन। बिनि फिथाइखौ दिनै मुसलमान जाथिया BPFखौ होनो थांगासिनो दङ। 30टा समस्तियाव UPPL साबेसे बिजाथि? जोंनियाव 40-40 जों गेलेगोन। जों रावजोंबो एलायन्स खालाया। BJP जोंबो एलायन्स गैया, रावजोंबो एलायन्स गैया। जोंनि टारगेटआ बेनो, जोङो आउट अफ 40, 32 जोङो देरहाखागोन। BPFआ 2 देरहानानै दङ दिनैनि दिनाव। बाखि BJPआ 3 देरहानानै दङ। बाखिखौ कंग्रेसआ देरहागोन जोङो मिथिगौ। नंखायनो जोंनि टारगेटआ नैबे काउन्सिलनिल' नङा, जोङो नैबे फैगौ 2022 मायथाइनि MLA इलेक्सनावबो जोङो 15टा काउन्सिल आरो बाहेराव जोङो 7टा केन्डिडेट होनानै 22टा देरहानानै सासे बर' जोङो चिफ मिनिस्टार लाबोनो नाजादों। बेनो जोंनि टारगेट। गतिके जाय पार्टिया बर'नि माहारियारि बादखौ सनमान होगोन, जाय पार्टिया बर'आ मोननाय जांख्रिथायनि गेजेरजों जा फिथाइ, बे फिथाइखौ सनमान होगोन, बे पार्टिजोंनो जोङो दङ। बेवहाय जोंहा BJP कंग्रेस होननाय साननाय गैया। जोङो जाय पार्टियानो जोंखौ एक्सेप्ट खालामगोन बर' हारिखौ, बेखौनो जोङो 26आव सापर्ट खालामगोन। आरो जोङो 22टा MLA गेलेनानै 22टा देरहानानै बर'निफ्राय चिफ मिनिस्टार गायसननो थाखाय जों टारगेट लादों।